राजनीतिकआव थानाय व्यक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो। ओरैबायसा सोमोनांथाव ओरैबायसा गिख्रंथाव तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा गेरुवापारायावहाय गावनि फिसायानो गावनि बिसिखौहाय बुथारनाय माबोरै जानो मोनखो आरो मानो जानो मोनखो नोंथांमोनाव ससे भिडिअ होनानै होगोन जोङो बेनि सायाव फिन सावरायफिनगोन। बेजोंनो लोगोसे JNU दिल्लीनि जितु इउनिभार्सिटि बर' आयदा सोसननायखौ लानानै बिक्रम दैमारि सारनि बिबुंथि बेराफारसेथिं बर' हारिनि जिखिनि आफादफोर दं थिग बेखौ लानानै गोबां खोथा बिथाङाहाय फोरमायलांबाय आरो बुंलांबाय खौरांनि गेजेरजोंहाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोनो हागोन। এইটো কিমান দূৰ তাৰ ঘৰটো ইয়াত নহয় নেকি? এইটো ফটো এইটো মোৰে ভাইটি হয়। ইয়ালৈ কেনেকে আহিছে মানে? ইয়ালৈ কেনেকে আহিল? ইয়াতে ঘৰত মানে ঘৰত অলপ কাটি বুলি পিটি ইয়াতে দাউৰি আহিলা দাউৰি আহি ইয়াতে বাগি পৰলাক নাতি ইয়াতে একদম মাৰলাক মাথাত আৰু মাথা কাটলাক বুলি আমিও দেখা পোৱা নাই ৰাইজৰ কাম আছিল না ইয়াত দাউৰি পৰি ইয়াতে বাগি পৰি তাতে একদম মাছে ওচৰ চুবুৰীয়া কোনো দেখা নাই কায়ো দেখা নাই মাইকী মানুহগিলা দেখা পাইছে। কি মানুহ যিজনে মাৰছে তেওঁৰ নাম কি? চন্দন চন্দন বড়ো। তেওঁক ধৰিলে নে ইতিমধ্যে পুলিচে? পুলিচে ধৰিলে তেওঁক? ধৰিলো যে আগে পিছত এনেকুৱা কাজিয়া পেচাল কৰিছিল নেকি? আগৰ এনেকুৱাই হৈ থাকে। মই বাধা দিলে আৰু মোক দাউ লগা কাটা খেদে না। বাচ্চা বাচ্চা আছে দুটা এজন আপি দুজন। जोंहा जितु दिल्लीयाव JNUआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन बे फाइनाल जाबाय आरो खोथा होनाय बायदि BTC सरकारनिफ्राय कर्पास फान्ड जाय फान्डजों जोङो बेथन होगोन इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय। दा एलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय बे फान्डखौहाय जोङो दिल्ली JNUआव हरनाय जागोन ड्राफ्टनि गेजेरजों आरो बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्ता सरसा खालामनानै जा आवगायलांदों बेबायदिनो राजनितिक दोलोआबो फरायसा आफादाबो हायतआबो गावबा खामानि मावलांनायखौ बयबो लुबैदों आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेखिनि सनमान प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव मावलांनाय आद्रा खामानिफोरखौ आद्रा थानायखौथ' जों मावनांगोन सरकारा मावनांगोन। बिथाङा दि 5 बोसोराव गासैखौबो मावलांजोबनो हागोन बेबो नङा आद्रा गोबां खामानि दं बेफोरखौ सालिजारि नायनानै गोदान सरकारा मावदों आगबारिदों आरो जा हाग्रामा महिलारि साराबो बुंदों बहुद फान्ड बहुद फैसा मावनो हाख'यै मोनहास'यै जाबाय बेखौनो जों दा मावगासिनो दङ होननानै बुंखाबाय। दा बेबायदिनो जों सहाय खालामलांगोन जों गावनिनो मानसि गोजा नालाय। हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोन्दों आरो जिहेतु दोरबि लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनाय बायदि बे लेखा आङो बेवहाय नुजाथि फैबाय आरो बेयावहाय फैनानै गमामायैनो मोनसे सानखांथि फैदों जायफोर लिरगिरि जायफोर सुजुगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होनांगौआ जोंनि मोनसे बिबान। दा बिब्दिनो फैगोन समफोरावबो बेफोरबायदि मोनसे लाइसिखौ लिरनायाव जायफोरा खस्थ' खालामो बिथांमोना निस्सय सरकारनिफ्रायनो जा सोरबा पार्सनेलिनिफ्रायनो जा माबा मोनसे मोननांगौआ मोनसे दायित्व दङ होननानै आं सानो। बेनिखायनो आंनिफ्राय आङो बुंदों उन सिगां फैगोन समफोरावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बुंदों आरो साहित्यआ साहित्यनि खामानि बा आफाद फरायसा आफादा फरायसा आफादनि खामानि आरो समाज सिबियारिफ्रा समाज सिबिनायनि खामानि राजनितिक दोलोआ राजनितिकनि खामानि मावलांबाय थाथों आरो मावलांबाय थानांगौ होननानै आं बुंनाय जादों। नोंथाङा सनमानखौ गोमालांनायखौ लानानै माखासे बाथ्रा आं ओरैसो बुंदों जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय आं गावखौ निग्लेक्ट खालामना बुङाखै ना जे बुंदों जे जोंनि सन्माना राजनितिकआव थानाय व्यक्तिनि सन्माना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों आं। नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव
नों लेखा लिरनायजोंनो होन खन्थाइ लिरनायजोंनो होन फरायनाय IAS IPS बेफोरनि सन्माना आलादा आरो बिसोरखौ जों बावनो हाया बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो नों मोस्लेट जालाङो अब्ला बेफोरो गोमालाङो नाथाय नोंसोरबायदि फरायनाय नोंसोरबायदि इडुकेसन हायार इडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव रसन खालामनाय बे सन्माना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों मिथिबाय मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय जोंनि सन्माना दानो दङ दानो गैया दाय नोंथांमोननि सन्माना लेखायाव लिरजालायनानै थागोन नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ खलम हमनाय नुयोबा नोंसोरखौ बेदि IAS अफिसारमोन बे जे SS अफिसारमोन बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों बेबायदि बिमुंखौसो माने आं लानो होदों नाथाय राजनितिकनि माबाया बारा गोबाव थायाना नङा होमबा आं बेखौसो बुंदों आरो दे भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदोंआनो जानांगौ मा फोरमायलांखो बिक्रम दैमारि साराहाय गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङा फोरमायलांबाय आरो बुंलांबाय खौरांनि गेजेरजोंहाय जिखिनि 5 बोसोराव खामानि मावलांबाय मानगोनां प्रमद बर' सार बै खामानि आद्रा थानाय खामानिफोरखौ जिथु मावनाय बै खोथाफोरखौ बिथाङा खुगा बेखेवदों लोगोसेनो दिल्लीनि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियावहाय जिथु बर' आयदा सोसननाय लोगोसे फान्ड थिग बेखौ लानानै बेराफारसेथिं जोंनि बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ थिग बेखौ मेनसन खालामनानैबो खायसे खोथाखौ बिथाङा फोरमायनाय जोङो नुनो मोन्दों बेराफारसेथिं तामुलपुर जिल्लानि जिथु गिख्रंथाव सोमोनांथाव जाथाय गावनि फिसायानो गावनि असे बिसिखौहाय बुथारनाय मा जानो थांगासिनो दं दिनैनि दिनावहाय मा जाहैगोन जोबनायाव ओरैबायसा सोमोनांथाव गिख्रंथाव जाथायफोरखौ नुबोगासिनो दङ सोरखौ सोर फोथायगोन गावनि असे बिसिखौनो सेखा गोबौजों होसो होसो दानथारनानै बुथारनाय ओरैबायसा दुखुनांथाव खौराङाव मोननाय बायदिब्ला सानै उन्दै उन्दै गथ' दङमोन जाहैदों बै उन्दै गथ'फोरा दा मा जागोन ओरैबायसा साननो गोनां नाथायबा हले सिङाव बा आन्दोआव मा दङ बेखौ जोङो दासिमबो सेंग्रोबनानै मोननाय जायाखै जास्ट खौरांनिफ्राय बेखौनो मोनदों जे न'खराव एसे एनै दावराव जादोंमोन होननानै लोगोसे गामिनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला जिथु खौराङाव बिथाङाहाय फोरमायदों थिग बेखौहाय नोंथांमोननो आङो फोरमायनानै होबाय लोगोसेयैनो जिथु बैसोखौ नायनो थाङोब्ला बिथां जिथु हौवासा 29 आरो हिन्जावसानि बैसोआ 22मोन आसखान्दा बैसोआवहाय गावनि बेसेन गोसा जिउखौहाय खोमानानै लानांबाय सासे बर' आइजो मा जागोन जुनाद आखुनि जालांबाय नैबे समावहाय बुथारनोबो गिला थैनोबो गिला ओरैबायसा थासारि जानानै फैबाय दिनैनि दिनावहाय सोरखौ सोर मा फोथायगोन बिदिब्लाना गोबां साननो गोनां सोमोनांथाव गिख्रंथाव आरो लोगोसेयैनो दायनिगिरिखौहाय जायबा बुथारग्रा बै बुथारग्रा जिथु फिसाय बेखौहाय पुलिस बिफाना हमनानै लांबाय होननानैबो जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों।